जाबायानो गोथाव गोथावथार हाय लोगोफोर नै दिनै आं माइरंजोंनो बानायदों मेथाइ माबोरै बानायदों फैदो बिदिब्ला नायनोसै प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना मिजिंथिबाय फैदो बिदिब्ला नायनोसै बे गोदैखौ बोरै बानायदोंमोन आङो नायलांदो होमबा नोंथांमोना जोंनो फिथा बानायनो नागिरदों माबोरै बानायो नायलांदो नोंथांमोना आंखौ 1 घन्टानि थाखाय सोमनानै दोनसै खुरैसे लाबाय आं 1 घन्टानि थाखाय सोमनानै दोनसै आङो जोसा माइरं लादों नोंथांमोना बेलेग माइरंबो लाजायो जायखिजाया माइरंजोंनो जायो बे मेथाइआ बेखौ सोमनानै दोनसै आङो 1 घन्टानि थाखाय सोमनानै दोनसै नै लोगोफोर माइरं सोमनायखौ सुनानै मोजाङै दै सर'होबाय आं नै दै गैला रानसावसाव जाबाय बेखौ एवग्रोनोसै आं एबार नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ साराया दुंबाय बेयाव दा आङो घिउ सामसनै होनोसै नै घिउ घिउआ दुंबाय बेयाव आङो नैखौ होनोसै माइरंखौ माइरंखौ मोजाङै दै सर'होदों आङो बेयाव आङो नै आलमन्ड आरो बादाम काजु बादाम होनोसै आरो लोगोसे तेजपातबो होनोसै मोजाङै एवग्रोनोसै आङो माइरंखौ गोजा जाजासिम एवनांगोन लोगोफोर नायलांदो होमबा जोसा माइरं नालाय जा गोथाव गोथाव मोदोमदों लोगोफोर गोजा जाजासिम एवगोन आङो एसे जारोम जाहांबाय बेखौ गोजा खालामथारगोन आङो गोजा जाथारनांगोन लोगोफोर गोजा जाबाय केमेरायाव बांद्राय गोजा नुवाखै जाबाय जारोम जाबाय बेखौ फोमोननोसै आङो बोरै मिथिगोन बेखौ नै गरनैसो हरनाय नायनो आं ख्रेम होनबाय जाबाय बिदिनो गेस सेम एवथारनांगौ बेखौ खोमोरथ'नोसै आङो गुसु जानो दोननोसै एबार बेखौ गुसु जाबाय एबार बेखौ देग्रोनोसै आङो तेजपातखौबो गारा जोङो खनसेयावनो देजोबनो हानाय नङा लोगोफोर आं देग्रोनोसै देखांनानै लोगो मोनसै खनसेयावनो देजानाय नङा नै लोगोफोर देखांबाय आङो माइरं एवनायखौ बिदि जाबाय एबार माबाहैनोसै आं मेथाइखौ बानायनोसै नायलांदो नोंथांमोना फारसेथिं आङो मेथाइनि थाखाय नै साराय जानबाय बेयाव दै होनोसै आङो दै होनानै आङो बेयाव कापसे सिनि होनोसै नै कापसे सिनि होबाय आङो सिनिखौ गलि होथारनांगोन बे दैयाव आं अनखौ होनोसै एबार माइरं देनायखौ नै बांद्राय मिहिबो खालामाखै आङो जि मोदोमदोंना लोगोफोर नोंथांमोनहा बानायना जा आंथ' जानो लुगैबाय माबायदि मोदोमदों आं खोन्थास्लाबनो हाया नोंसोर बानायना जाबासो मिथिगोन बे सिनिनि दैयाव आं एबार अनखौ होना होनोसै माइरंनि गुन्दैखौ एबार बेखौ एवग्लुंबाय थानोसै आङो नायलांबाय थादों नोंथांमोना आं बेयाव गाइखेर होनोसै एबार गाइखेर होयो गाइखेरखौ बेसे नांगौ आं खोन्थास्लाबनो हानाय नङा लोगोफोर नायलांबाय थागोन नुगोन दा आङो नै बेजों कापसे लादों ग्लासनि कापजों कापसे लाग्रोदों आङो बेसे नांगौ बेखौ आं मिथिलाबा एसे होनानै एवग्लुंबाय थानोसै आङो आङो नै पाउडार गाइखेर होदों कापसे बे पाउडार गाइखेरखौ मिक्स खालामनाङा नोंथांमोना होथारनांगौ नङाबा साब जानाय नङा नायलांबाय थादों माबोरै बानायो लोगोफोर आङो बिदिनो एसे गाइखेर होयै बानायगासिनो आं लोगोफोर फोरानथारनांगोन रानबोबानो जासिगोन लोगोफोर बांद्राय गोबाव नांला आं बेयाव कालार होना होनो एसे नोंथांमोना कालार होआबाबो जेबो नङा आं एसे मोजां नुनो थाखाय नै रेड कालार माने अरेन्ज कालार होना होदों मोजां नुनायनि थाखाय
फ्रिजबो नांलाया लोगोफोर बे मेथाइखौ बानायनायाव फ्रिजबो नांलाया जेबो नांलाया बिदि एवबानो जायो नायदो नोंथांमोना गाबोहांबायानो जेब्ला मोनगोन हेब्ला हारसिं गाबोखायो जाहांबायानो लोगोफोर आं इयाव दा सामसनै घिउ होना होनोसैलाय हौवाबो आंनानै गथा खानायसो गोजाला गथा खाबा नै जाबाय लोगोफोर आं खांनोसै इखौ खांनानै मा खालामो नायलांदोलाय नोंथांमोना खांनोसै आं नै एबार इदि मोनसे माबा लादों आङो चक्लेट बायनायाव मोननायमोन नोंथांमोना माबाबो लाजागोन जायखिजाया खुरैबाबो जायो फैस्लां खुरैयावबाबो लाजायो आंनाव बे दंमोन नालाय बेखौ लाबाय आङो बा केक बानायग्रा खुरैया बेखौबाबो लाजायो आंनाव बे दंमोन बेखौ होबाय नै थालिर बिलाइयाव घिउ होनानै होबाय नैयाव बना होनोसै आं थालायाव बेजों लोगोसे नैनि साइडआव ओरै घिउ लगायना होनोसै आं गाबोनायनि गानायाव सहस जानायनि इजि जानायनि गानायाव फुनना होजोब्बाय आङो नै बेयाव आं एबार बेखौ होनोसै नारसो होनांगोन लोगोफोर नारसो होनांगोन जि मोदोमखादों लोगोफोर आं बुंनो हानाय नङा माबायदि मोदोमदों गोथावनो नोंथांमोनाबो बानायनानै जा होमबानो मिथिगोन माबायदि गोथाव जादों आंखौ नारसो होजोबनोसै इयाव फ्रिजबो नांलाया इजिथार लोगोफोर मोजाङै मिलायजोब्बाय लोगोफोर बेखौ दा जोङो फ्रिजआवबो दोननाङा आरो एरख'नाङाबो बेखौ गुसु जानो थाखाय दसे खोबनानै दोनसै दसे गुसु जाबानो हारसिंनो गालांगोन दसेनि थाखाय खोबनानै दोनथ'बाय आङो गुसु जाजासिम बेनि उनाव बोखानोसै नै लोगोफोर गुसु जानायखाय नै गाबाय साइडआ बेखौ लखबनोसै आं इयाव ओरै खालामनानै ओरै खालामसै नायदो माबायदि जादों नै आराम गाबाय नै जा आराम जाखादों नै एकदम हटेलनि बायदि दखाननि बायदि मेथाइ जादों न'आवनो टेस्टि आं बेखौ हानोसै नायलांदों नोंथांमोना गेदेरखौ नोंसिनि जखा हिसाबाव हानांगोन लोगोफोर आं दा इसिनिल' बानायनोसै नै साजायग्रोनोसै आङो लारिसे हाखांबाय आरो लारिसे हानानै दोननांगौनि जि साफा गादों साफा जाखादों लोगोफोरलाय आग्लायबावबायसो नै लोगोफोर नै जि साफा साजायबाय आं लोगोफोर नै मेथाइया आंना रेडि काजु बादामखौनो होनानै साजायबाय आं लोगोफोर नोंथांमोनहाबो बानायनानै जा बिदिनो माइरंनिजोंनो जा बुरजा बानायबाय आं नायलाय मोनसेयाव 10 थाखा करिबाबो बेसेबा बुरजा दङ नै मोननै आग्लायबावदोंसो साजायनो जायगा थोआखिसै बेनि थाखाय दोननांबाय आङो नै रेडि लोगोफोर आंनि मेथाइ बानायनाया नोंथांमोनहा माबायदि मोनखो प्लिज अननानै आंनाव कमेन्ट हर लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ नै मोननै आग्लायबावदोंसो जि इजियैनो बानायजायो लोगोफोर न'नि जाग्रा माइरं जायखिजाया माइरंजोंनो जायो आंनाव जोसा थानायखाय आं जोसाजों बानायदों नोंथांमोनहाबो बानायनानै जा लोगोफोर दा जा टेस्टिखा लोगोसे जि मोदोमदों जोसा माइरंखाय बेखौ माबोरै मोदोमदों होननानै आं फोरमायस'नो हानाय नङा नोंथांमोनहा बानायनानै जाबानो जाबाय जा टेस्टिखा जा इजिथार
आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिगोन नोंथांमोना जा टेस्टिखा मोननै जाबायानो जोङो बिमा फिसाला आं फिसालानो हैबावनि नै जा बुरजा जा टिभि नायो बियो बाबा जागोन ना जाबावला मोननै जाखांबायानो बियो आरो जाबावगोननो नै जा टेस्टिखा नोंथांमोनहाबो बानायगोन जा टेस्टि नंगौना नङा बाबा जोसा माइरंजोंनो बानायदों लोगोफोर आथा गैलायै माइरंजोंनो जादों नै जा टेस्टिखा नंगौना नङा बाबा टिभिल' नायनो रोंगौलै उज्जला होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जों जाग्रोनोसै दै नोंथांमोनहा मोनजायाबाबो जोबजासिम भिडिअ'खौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ मोनसे लाइक खालामना हो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो बाय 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 दे बाबा बाय बाय